हेलौ लोगोफोर मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामहरलायदो। नै दा जोङो बोरसि फुजा नायनो थांसै बावखुंग्रियाव थांनो मोनैनि थाखाय। फाइनालि जों दा बोरसि फुजा मोनफैबाय बिजिनि आनन्द बाजार बोरसि फुजा बाङालिफोरनि जों नायसिलाबायनोसै आरो बेखौनो जाम्बा बायदिनो नायलाबायनोसै लोगोफोर माबायदि नुयो नायनोसै। गोबां मानसिफोर फैदों माथो बाब्रे दा बाङालिफोर बर' साफा सानै दं आरो लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो, नायनानै एसे कमेन्टफोर हरदो। नै ओरैजाय जागायहांबाय माबा खालामहांजोब्बाय आरो ओरै गासिबो नै आसोलमाखा हाला हुला मिनिलागासिनोसै नुसिनखाय नायगासिनो बाब्रे। जोङो डाइरेक्ट फैयाखै मेलायाव, जों आलासि जाग्रोदों दसे। आलासि जाखांनानैसो नै दा बावैसो जों फैदों। आलासि जाग्रोबाय जायै लोङै आरामसे फैदो आरो मेलायाव नायनो। जों बावखुंग्रियावसो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय बावखुंग्रियाव थांनो केन्सेल जानानै बेखौ नायनो फैबाय आरो। नायनोसै, नायनानै न' फारसे आवगायलांफिनसै। नै आं दा नैयाव फरेननि सासे लोगो मोनदों, गिदाव नायदों एसे। फरेननिसो बे मानसिया। नोंथांमोना नायनोबा आनन्द बाजाराव थांनानै नायनो हागोन, बिजिनि आनन्द बाजार। लोगोफोर जों दा नायखांबाय, नायखांनानै जों दा थांनो ओंखारबाय। मानो होनबा आङो भिडिअखौ होनाय जायासै, मानो होनबा हायनायखौ गाज्रिथार नुदों, बेखायनो गिनानै नोंथांमोन आं हायनानै गिदिंनायखौ देखायनो हायासै। आं खेबनाय जायासै, नोंथांमोना गाज्रि दामोन। जास्ट मेलायावल' थांसै आरो जों जोब्बाय, हायनायाबो जोब्बाय। जों दा न' फारसे आवगायलांफिनसै, न'आव थांनोसै। नायबाय आरो दसे ओरैनो जास्ट मेलाखौ नोंथांमोना सेयार खालामना होनाय जाबाय। बोरसि फुजा मेला बियो। जों बावखुंग्रियाव थांनो मोनैनि थाखाय जों माबायाव फैदोंमोन, आनन्द बोरसि फुजा माबायदि हायो बेखौ नायफैबाय, दा नुफैबाय। ओमफ्राय दा आं नोंसोरनो बे हायनायखौ सेयार खालामनो हानाय नङा, मानो होनबा हायनाया जेरैबायदि माबायो बेखौ नोंथांमोना सेयार खालामनो हानाय नङा। दा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामहरलायदो। जों दा थांसै, मोनाबायबो। दा जों आवगायबाय न' फारसे लोगोफोर। दा जों थांनो ओंखारबाय। बोरसि फुजाया माबायदिमोन लोगोफोर नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो। जों दा थांसै, बाय बाय।